जों दायो कुतुब मिनाराव हाबनो टिकेट दाननो नागिरदों कुतुब मिनाराव हाबनो आरोना बेरायनो। जोङो दायो कुतुब मिनाराव हाबनो फैबाय। गेटआव गेट पास होनोसै टिकेट दाननायखौ। बुरजाथारलै लाइन दान बे गासिबो जयैनो जोब जोङो। चलिए आगे बढ़िए, धक्का लगा आगे बढ़िए। चलो आगे बढ़िए। हाब्बाय नैबाव मोनसेबाव दै ओरै गोलावसिनाव मोनसे ओरै लानानै